जों बर'नि बागै लिरोमोन बर' रावखौ लिरोमोन जे.डि. एन्डारसन रेभारेन्ड सिडनी एन्डेल मोना रमान हांखोजों बर'नि ग्रामार बर'नि सल'बाथा बर'नि जारिमिन बिथांमोना सुजुनानै थांदों। अब्ला जोंनि गेजेराव गरन्थ'आनो जायाखैमोन बबे हांखोजों जों लिरगोन। दायो 2024 सन नङा होमबा 2024 मायथाइ दानिफ्राय 50 बोसोर सिगां 1934 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव। बे समाव थांखि लानाय जादोंमोन जे जों रमान हांखोजों बर' राव थुनलाइखौ सिबिगोन बर' स्कुलाव फरायनायनि बिजाब टेक्सटबुकफोराव रमान हांखोजों जों लिरगोन। नाथाय आसाम सरकारा गनायनानै लायाखै जायनि थाखाय बिराद गिलु बालु आन्दोलन जादों। जोंनि सनितफोरनिबो गोबां मानसिफ्रा बे समाव जोबथेसालियाव दोनजादों जेल जानांदों। मैयाबो जों धिकिया जिल्लायाव बेबायदि मानसिफोरखौ जों बरायदों। बेनि उनाव भारत सरकारनि बै समनि प्रधानमन्त्री इन्दिरा गान्धीया बर' लिडारफोरखौ दिल्लीयाव लेंहरनानै बुंबाय जे नोंसोरो बेबायदि आन्दोलन खालामबाय थानो नाङा नोंसोरो देबनागिरि माने हिन्दी हांखोखौनो लानानै फरायदो फोरोंदो। बेजोंनो रायजो जादो आरो जों भारत सरकारा हागौमानि नोंसोरखौ मदद खालामदो। बेनि उनाव बे हांखोखौनो जों गनायनानै लानायसै। अब्ला बे 50 बोसोरनि बाथ्रा बर' भाषाखौ मा हांखोजों लिरगोन बेनि सिद्धान्तआ जानाया 50 बोसोरल' जादों। बे 50 बोसोरनि गेजेरावनो जोङो देबनागिरि हांखोखौ आजावनानै जोङो थुनलाइ सोरजिबाय। जोंनि फरायसाफोरा स्कुल कलेजाव फरायबाय। दिनै एलपि स्कुलनिफ्राय एमइ स्कुल हाई स्कुल हायार सेकेन्डारि कलेज आरो इउनिभार्सिटि फरायनो हानाय जाबाय। माने मोनसे बियो एकाडेमिक लेंगुवेज जाबाय। बे जोबोद गिदिर बर' जातिनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट। बेनि अनगायैबो जोंनि थुनलाइगिरिफोरा लिरगिरिफोरा बर' राव थुनलाइखौ सोरजिनानैनो भारत सरकारनिफ्राय साहित्य एकाडेमि बायदि बान्था मोननो हानाय जाबाय। बर' राव थुनलाइखौ सिबिनायनि गेजेरजों भारत सरकारनिफ्राय पद्मश्री बान्था मोननो हानाय थाखोआव जोंनि राव थुनलाइया दिनै थांबाय। आरो बेनिफ्रायबो देरसिन बाथ्राया जाहैबाय आथिखाल समाव जोंनि बर' रावा आसाम सरकारनि मोनसे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज सरकारनि लोगो मावख'आरि राव जाबाय। बड'लेण्डआव बेयो मोनसे अफिसियेल लेंगुवेज जाबाय। आरो सारा देशावनो भारतबर्षआव जोंनि भारत सरकारजों गनायथि मोननाय मोनसे नेशनेलाइज लेंगुवेज जाबाय बर' रावा। रायजो राजा नोंथांमोना माब्लाबाफोर सानफेरबायना जों बर' राव रायज्लायग्रा सुबुंफोरा बेसेबां दङ? जोंथ' बर' साहित्य सभाया बहुद दङ। एबसुआबो बुंबाय थायो जोंहा 25 लाख बर'फोर दङ 20 लाख बर'फोर दङ। जों साहित्यआवबो बुङो। किन्तु भारत सरकारनि रिपर्ट बायदिब्ला 2011 सननि पपुलेशन सेन्सास रिपर्टनि बायदिब्ला बे बर' भाषाजों फरायग्रा बर' भाषाजों लिरग्रा बर' रावखौ बुंग्रा मानसिनि सुबुं अनजिमाया आसामाव 15 लाखल'नो। आसामा मानिनानै लाबाय दे सरकारनि रिपर्टखौनो जोङो। दा आसामाव बेसेबां मानसि दङ गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि? आसामाव गासै सुबुं अनजिमाया 3,26 लाख मानसिफोर दङ। 3,26 लाख मानसि आरो जोङो 15 लाख। बेखौ सानखान्थियाव लानानै थाङोब्ला अंक खालामोब्ला 5.6% मानसि पपुलेशन ना बर' रावखौ अनसायो बुङो फरायो लिरो। दा आसामनि गासै पपुलेशननि गासै सुबुंनि साननिफ्राय बर' रावखौ रायज्लायग्रा बर' रावजों फरायग्रा बर' थुनलाइ सिबिग्रा मानसिनि सुबुं अनजिमाया 5.6%ल'। अब्लाबो बियो आसामाव नैथि देरसिन राव। गुदि फरायसालिनिफ्राय एमए थाखोसिम बे रावजों फरायनो हानाय बियो मोनसे राव।
बड'लेण्डनि बियो मोनसे इंलिशजों लोगोसे सोलिफुनाय समान समानै मोनथाय थानाय अफिसियेल लेंगुवेज एडमिनिस्ट्रेटिव लेंगुवेज बियो बड'लेण्डनि आरो आसामनिबो बियो मोनसे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज थामहिनबा आसामनिबो मोनसे एडमिनिस्ट्रेटिव लेंगुवेज जाबाय दा आसाम सरकाराव एमएलएफ्रा जोंनि मन्थ्रिफ्रा बर' भाषाजों खोथा बुंनो मोनो प्रश्न खालामनो हायो फिननायबो होनो हायो आसाम सरकारनि जायखिजाया थांखिखौ गभर्नरा जेब्ला फोसावो बेखौ गेजेटि नटिफिकेशन होननानै बुङो बै गेजेटि नटिफिकेशनाबो इंलिश असमियाजों लोगोसे हिन्दीजों लोगोसे बर' भाषाजोंबो बर' रावजोंबो ओंखारो दा सरकारनि बिथोन सरकारनि थोननाय सरकारनि गासै अर्डारफोरा बर' रावजोंबो जायो दा बियो मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ लेंगुवेज बर' साहित्य सभानि नाजानाय बर' साहित्य सभानि दैदेननायावनो बियो खुगा खुगाल' सोलिनाय रावा दिनै जायखौ भुपेन हाजरिकाया मोनसे समाव दुआन होननानै बुंदों बै दुआननिफ्राय बियो मोनसे स्कुल कलेजाव फरायनो हानाय भाषा जाबाय स्टेन्डार्ड लेंगुवेज जाबाय बिनि उनाव बियो एकाडेमिक लेंगुवेज जाबाय बिनि उनाव बे दा एडमिनिस्ट्रेटिभ लेंगुवेज जागासिनो दङ आरो बै समाव आसाम सरकार भारत सरकार आरो बिएलटिनि सुक्तिनि गेजेरजों जोंनि बर' भाषाया भारत संबिधाननि 80 फारियाव थिसनजादों शिड्युल लेंगुवेज जादों लोगो लोगो बियो जोंनि भाषायाबो जोंनि बर' रावाबो भारत सरकारजों गनायथि मोननाय मोनसे हादोरारि राव जादों नोंथांमोना मिथिगौ ना पपुलेशन सेन्सास अफ इन्डियानि रिपर्ट बायदिब्ला आरो लिंगुइस्टिक सार्भे अफ इन्डियानि रिपर्ट बायदिब्ला जोंनि भारतबर्षआव 1652 बायदिसिना सुबुंफोरा रायज्लायग्रा आरो लिरग्रा राव दङ 1652 स्पोकेन और रिटेन लैंग्वेजेस जोंनि देशआव दङ बेनि मादाव मोन 22 रावफोर गासै बिथिंनिफ्राय जौगानाय गासै बिथिंनिफ्राय दावगानाय भाषा हिसाबै गनायथि होदों आरो भारतनि संबिधानाव बे रावफोरखौ फारि फारियै लिरनानै दोनदों बेयाव जोंनि भाषायाबो दङ बर'आबो दङ दा जेरै जोंनि रावखौ 22 नम्बराव दोनब्लाबो अब्लाबो जों भारताव सोलिबाय थानाय 1630 ता भाषाखौ गेजेर खालामनानै जों गोजौआव दावखोनो हाबाय बे गोरलै बाथ्रा नङा आरो बेबो 70 बोसोरनि बाथ्रा 70 बोसोर दायो बर' थुनलाइ आफादनि गायसनजेननाय समनिफ्राय दिनैसिम 73 बोसोरल' जादों आरो बे 73 बोसोरनि गेजेरावनो मोनसे रावा जाय रावखौ गोदो गोदाय सानजारि गलफरिया दिखुंखुलारि कामरुपिया दरंगिया होननानै मुगैलायोमोन गावजों गाव एदावलायोमोन बे रावखौ मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज बानायनाया गोरलै बाथ्रा नङा बे दिनै मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज जाबाय मानगोनां राव जाबाय बियो बेनिफ्राय स्कुल कलेजाव फरायनो हानाय इउनिभार्सिटिसिम फरायनो हानाय बेयो मोनसे एकाडेमिक राव जाबाय आरो दायो आसाम सरकार भारत सरकारजोंबो बाहायजानाय बेयो मोनसे सरकारि भाषा एडमिनिस्ट्रेटिभ लेंगुवेज जाबाय दिनै जोंनि देशआव बेसेबां मानसि दङ जोंनि देशआव 140 कोटि मानसि दङ प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीआ भाषणाव बुंबाय थायो बे 140 कोटि मानसिफोरनि गेजेराव बर' रावखौ रायज्लायग्रा मानसिफ्रा 15 लाख दङ जुदि 15 लाख आरो 140 कोटिखौ सानखान्थियाव लानानै थाङो जों अंकआव लाङो अब्ला बर' भाषा बुंग्रा मानसिफोरनि सुबुं मिसाना भारतनि गासै टोटेल पपुलेशनजों बेसेबां जायो मिथिगौ ना 1% बो जाया 1% जानो थाखाय 95 खम जायो माने 0.05 जौखोन्दोल' 1 जानो थाखाय 1% जानो थाखाय 95 खम थानाय बे मोजोमसे मानसिफोरनि बुंनाय रावा भारताव सोलियो भारतनि पार्लियामेन्टआव सोलियो जोंहा दा सानै एमपि गैया होमबा राज्य सभानि सासे लोकसभानि सासे बिसोरबो दिल्लीनि पार्लियामेन्टआव बर' रावजोंसो समायखिरा लायो बर' रावजोंनो बिसोर प्रश्न खालामनो हायो बर' रावजोंनो बाथ्रा दान्थेलायनो हायो अब्लालाय साननानै नायदो जोंनि रावा
जोंनि थुनलाइया दिनै बेसेबां गोजौ थांनो हाबाय। बाकासिफोराव नोंथांमोना 28 बोसोराव रायजो जानानै नोंथांमोननि ओनसोलखौ जिबायदि बर'नि मैखोम मोनसे ओनसोल हिसाबै दानानै लानो हाबाय, बेबायदिनो जोंनि बर' जातियाबो थांनाय 73 बोसोरावनो गावनि भाषाखौ लिरनाय भाषा महरै मान होनो हाबाय, मानगोनां राव खालामनो हाबाय, लिरनाय फरायनायनि एकाडेमिक लेंगुवेज खालामनो हाबाय। दिनै सरकार आरो एडमिनिस्ट्रेशननि खामानि मावनो थाखाय मोनसे सरकारि रावनि मर्यादाखौ होनो हानाय जाबाय।